खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं न'आव दङ, दानि बय सिखारदों आङो 9टासोआव सिखारदों, मानोना मोनायाव टाइम दं, मोनायाव खामानि दंमोन नालाय, बेनि थाखायनो एसे लेट जादों। दायो आङो ब्लगखौ जागायनोसै होनब्ला थुदो, ब्लगखौ नायबाय थादों नोंथांमोना। जाबाय जोंहानि मैगं बारि, नायबानो जाबाय। नैहाय मारा नादोंमोन, माइ मारा हाखांबाय। ओमफ्राय नैबे जोंहानि गय बारि, नै गय दं, फाथै दङ, मैदुफुल दं, नारेंखल दं, आनारसफोरबो दंलाबायो, खुसेरफोरबो दंलाबायो। नै खुसेरा जाजागोन ना जाजायालाय, जानांगोनलै दाहाय। ओमफ्राय नैबे फायखाना, ओमफ्राय नैबे लुगासिनो दं गोदान। जाबायानो, दानो जायो दसेनो। जोंहानि इसिं नैहाय अरदाब। लोगोफोर, दायो जोङो जोंहानि फख्रियाव फैबाय ना सारनो नागिरदों। माबैसे मोनो नायनोसै, नोंथांमोननोबो देखायगोन। जों ना सारनो फैदों, आंनि लोगो। नोंथांमोना नुखांबाय बिसोरखौ सिगांबो। माखौ मोनदों ना? मानैसो ओरैनो देराखैलै नायानो। नायानो देराखैनो। ओरैनो बाब्राबगासिनो नाया बाल्थिङाव। Proses dong mana? Buza baik sih. Kayaknya gitu mas ya. Sedikit dari mana? Cara benar salah. लोगोफोर, दायो जों नाखौ सारखांबाय, ओमफ्राय सारला आरोना, ना सारबावगोन? सारला, ओमफ्राय जों थांसै। ओमफ्राय गोजांबायनो, आंथ' ओंखारखायाखै। होमबा बेहायनो फोजोबनोसै भिडिअखौ। बाय बाय।